कांचनपुर आमसायो बातायै गोप्लायमोनि उनाव सागबायथां आमसानि गोरों गोरों थायो लुकरौनि जोंजाल बेरायनाय सालब्रुम जेरै दंमा हाइकिनो स्रांसालो जम्पय हिल तिलाक्सि एसबि रोंनांगौ थांगैबो नायखा एमएलए कांचनपुर आमसानि फिलिप कुमार रिया आसुसिमिया गानागिनी कामिरकबो तामो जोंजाल दं लुकरौ बाय कक साविका Mandor ke lado. Ada kayak flow ya ke lado. Oh, bos lain ne. Wah, ada tak nanti. Hai deh.